Good evening लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय दा जालायबाय 5:30 बेलासिनि ओमफ्राय मानसिफ्रानो दाबो मोनफैजोबाखै आरोना जोंना रिहार्सेलानो जाखायाखै माने न'आव थांनायफ्रानो सफैजोबखायाखै ओमफ्राय जों आलां फालां मोसाग्रा सानै सिख्ला दं ओमफ्राय आं आगैमोन सानैदो आंजोंल' दं आरो साथामल' मा खालामगोन मा मागोन ओमफ्राय दा आब'आ जोंखौ फन खालामदों गावसिनाव साहा लोंनो लिंहरदों आरोना थांसै बेसेथो गोदाव सोराव थाबाय थानो बेसेथो दखानाव लोंहैबाय थानो ना आब'मोनाव लोंहैनोसै आरो दिनै सोर सोर आब'मोननि न'खौ नुवाखै आंनि भिडिअनि गेजेरजों नायदो आं दिन्थिलांसै आरोना लोगोफोर ओइ फट' थांसै जों थानाय रुमनिफ्राय खाथिसो आरो आब'मोननि खाथियाव दोनखादों नालाय जोंखौ थांसै फैद' जों साथामल' नांना दं र' नोंसोर दाबो फैयाखैना न'नाव थांग्राफोर गाबोन जुदि मोनफैया नोंसोरा बे आब'मोननि न' मोनबायबो आब'मोननिखौ आब'मोननि एसे मोनबाय आब'मोननि गेट येलो कालारनि बिल्डिंआ आब'मोननि न' मानसियानो गैया बिसा न'आसो बिल्डिं मानसिफ्रानो गैया नै गोमा बिल्डिंआ मोनफैबाय नै आब'मोननि न'आव मोनफैबाय जोङो बेनो आब'मोननि न' आब' पाम्पुलिमोननि न' बियो सिनाव साहा लोंहैनोसै जोङो जादो गुहाय सेबाव बेनि नामा बानि बेहा देरबाय अरनो नागिरो बे मालायखौ डेन्जारखा फैनो हाखायानो आब'मोननाव रावबो बानि बानि ओइ थाङा जा ओरै फैदो ओरै हा सोरना नोंखौ दिनै खाना दोनदों आयौ फै हेन्डसेक ओइ सोलाबबायसो नै ओइ नों इन्जेकसन लायाखै मामा इन्जेकसन लायाखै नोङो आइ दुस्त' नाम दोनबाय आयं दाबो नाम दोनाखै नोंखौ नामखौनो दोनाखै माथो नों मिस्टिसो जाबावबाय नोंनि नामा मिस्टि होनसिगोन नोंखौ हा ओमफ्राय दा जि देगासिनो नायलाय फाग्लि जाबाय खानायखौ बोरै मोनाय बायदि खोबना लादों ओमफ्राय मेथाइ लायनो थांदों दाबो मोनफैया जोंना मिथिंगा सिख्लाया मेथाइ लायनो थांदों आरोना दाबो मोनफैयाखै दै लाल साहा ओमफ्राय आं लाल साहा लोंबालाय गाइखेर मा दंथाय जाग्रा सबखौनो ओमफ्राय बिदि माथो सामब्राम नैबेसो सब नैबे मम' बायदिसो मोनदां मिथिला आरो दा जाबा नुसिगोन Monika nama Sinal Bismurina. Primi. Primika. गाइखेर साहा दाना लाल साहा जाबाय गाइखेर साहा फुदुंबाय दा दोनदो बेखौ आराम लोंफिनदो रोंग्राफ्रा लाल साहा लोंगोन जों साब्रैया गाइखेर साहा लोंगोन आरोना साहा लोंग्राफोरनो दोननोसै दिनैनि बेलासिनि टाइमखौ जों बिदिनो एन्ड खालामनोसै आरोना लोगोफोर